रुपहि दिनैनिफ्राय नों आंनि आं नोंनि अराय समनि थाखाय नों दा बे नखरनि गोदान माबाफोर नांगौ जायोब्ला माबाफोर बुजियाब्ला नों सोरनाव खेबसे सोंनानै ला आरो बे नखराव सोरबाफोर गोरोन्थि मावोब्ला आरो बे गोरोन्थिनि ओंथि मिन्थिनो थाखाय गावनो नाजाग्रोनांगोन आरो बेफोरखौ गेबेंलाङालासे लांनो थाखाय नाजा मानोना दा नों बे नखरनि माइनाव नंगौना रुपहि नंगौ नों जा बुङो बेखौनो खालामगोन आं नोंनो खोथा होबाय नंगौना रुपहि सोर बिलाय जोंनि एथ' क्रौर क्रौर थाखानि खामानियाव हेंथा होग्रायालाय उदिस लागासिनो दं बस बे मानसिखौ मोनोब्ला जों गोथाङैनो गोथां बस्थायाव सोनानै दैयाव गारहैनायाव दं बस फै बस नै बेनो सैमा मास्टारा जोंनि पार्टीनि बेरेखायै पेपाराव लिरग्राया आरो लोगोसे जोंनि क्रौर क्रौर ताकानि लकसन खालामग्रा बेनो सार आंहा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होदो आंहा गथ' गथाय दङ मोजां नाथाय नों मोनसे गोरोन्थि मावदों बे गोरोन्थिनि थाखाय आं नोंखौ निमाहा होनो हानाय नङा मा गोरोन्थि मावदों आङो बै गोरोन्थिनि थाखाय आंखौ निमाहा होदो गोरोन्थिया जादों नों गथ'फोरखौ सोलोंथाइ होनो गारनानै जोंनि खामानिखौ हेंथा होनो ओंखारदों जों हारिखौ सिबिग्रा मानसि सोलोंथाइ होनायजों लोगोसे माखासे समाजनि जौगाथायनि खोथा जों बायदि सुबुङा सानाब्ला सोर सानबावनो मोजां मोजां नोंनि खामानिया जोबोद मोजां नाथाय नोंनि बे मोजां खामानियानो जोंनि माखासे खामानियाव गोबां हेंथा जानानै फैयो मा बुङो बस खोनासं बुहुमनि बयनिख्रुइबो साबसिन गाज्रि मानसि जानो थाखाय आं नाजागासिनो दङ आङो नाथाय नों आंखौ हेंथा होग्राया आन्दाज खालामनानै नाय आफा बहा थांखो आफा हर दोनहैनि गाज्रि जागोन बेसादा मोजांथार आं दसे उनाव दोनहैगोन दे आइ बिदिब्ला दा दसे उनाव आंनि खथायाव दोनफै दे जागोन दे आइ आमाय ओइ आबौ मा जाखो नैबे सावगारिया नाथुरनि नङासै येस नंगौ नाथुराम आरो बिनि बिसिनि सावगारि बानायसे आरो फिसौ
जों सांग्रां जानो नांगौ जाबाय नङाब्ला जोंखौ फोजोबस्रांनो हागौ हाबफैबाय जोंनि न'आव बै गाज्रि सुनिया ए माथो अनजालि बाजिसो औ जिरि नोंदाखौ नेयै नेयै मोनैनि न'सिम फैबाय आं ए दिथिं मारिनो थाबैनो फै बाजै आंहाबो गुबुनजों थांनांगौ ओइ जाम्बि सोर गुबुनजों थांदों नोंलाय ओरैनोसो बुंदों आदा आं नोंसोर सानैखौ नागारना जेरावबो थाङा गोबाव जाबाय जेरि अनजालिखौ लानानै दाबसे जायगायाव थांनांगौ ओंखामखौ लानानै थां बाजै थासेयावबो नोंखौ जाम्बि थादो अनजालि आं माब्लाबानो नोंनो मोनसे बान्था लाबोनानै दोनदोंमोन लोगो मोनदोंब्लाबो नाथाय आं गोनो गोथोआवनो नोंनो होनो हायाखैमोन मा बान्था बेलाय बोरो नायनि आं दिन्थिया दे ना गिबियावनो नों मेगनखौ मेसिफ्रो आं मिसिबा दे ना मेसि प्लिज दे बिदिब्ला अनजालि नोंनि रिजि रिजि आसियाव आंनि बे आस्थामा बेसे समायफ्लेदों नङासै ओइ सैमा ओजोंहाय साला मोसानि खुगानिफ्राय गोथां बेदर सेन जाग्रा महर मजे ओरै फै ओइ मा जादों मानो बुदों ओइ जुदु ओइ ओइ फाख्रा खुलिग्रा आखाय बेथा आइदै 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 थैबायलै थैबाय आइदै ओ आइदै आइदै ओ आइदै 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 उसिबायलाय आइदै आइदै खर्दु
महर रन्जितखौ थाबैनो हगार नङाब्ला थाबै हगार नङाब्ला नोंनि बिनानावखौ नै थाबै हगार महर थाबै हगार ओइ खाथियाव दाफै नों गिनाय मोन्दों नङासै नोंना महरा नोंखौ आंनो गथायखाबाय रावबो गैया बेहाय फै
आदै बेयाव मोनसे लकेट गोनां सेन दंमोन नों मोनदों नामा ओहो आं मोनाखै रुपयासो आमाय नाथुरमनि माबाफोर खबर मोनदों गैया बिबा दा मा महराव दं मिथिना मोनासै दाथ' बि गोदोनि सावगारिजों गोरोबलिया आं मिथिनाय बादिब्ला बियो रुपहि दैमानि गाथोनाव गोजावलांदोंमोन जानो हागौ नाथुरमनि महरा दा बेबादि महराव दं येस बेबायदि महरनि मानसिखौ आं सानसे नुदोंमोन नाथाय बहा नुदोंमोनथाय रुपहि रुपहि ओरै फैनायसाय मानोमोन आं बै टेबोलावहाय मोनसे लकेट गोनां सेन दोनदोंमोन नों मोनदों नामा बे लकेटआथ' आंनिसो मा बिदिब्ला बे मानसिया सोर आं सिनायाखिसै नों सिनायाखैब्ला बे सावगारिया नोंनि नखराव बोरै थाखो आं सानखादोंमोन बे नखराव सुनि हाबबाय होननानै दाख्लैबो बिहामजोआ सोरबा गोसोम सि गाननाय मानसिजों मोनाबिलियाव गेटसिम थांनानै रायज्लायहैदोंमोन आं बे नखराव थानो गिनायसो मोनबाय आंखौ गोरोन्थि दासान आं जेबोखौनो बुजियाखिसै नैबे लकेटखौथ' आंनो आफायासो हरफादोंमोन नाय नैबे सुबुङानो आंनि आफाखौ नायजेरजानो सुथारदोंमोन आरो बे सावगारिया नोंनि लकेटआव आरो नों फोथाय जेब्लासिम नोंनि नोमफाया बे सुबुंखौ आंजों दिन्थिनो हाया अब्लासिम आंनि नखराव दाफै आरो बे नखरनिफ्राय नों जेबो लांफानो मोना नोमफाया हरनाय बै बाक्सुखौल' लांफा आरो नोंनि बे सनाफोरखौ खुनानै गालां आरो थाबनो ओंखारलां थाबैनो थां नों अबाव थांनो ओंखारदों आइ नों थाङोब्ला आंनो सोर ओंखाम होनो आइ नों थाङोब्ला आरो गिबि गोपुन गाननांगोन आइ नों थांनाङा आइ आं बे नखराव सानसेबाबो फैफिनगोन नोंखौ जोथोन लानो नों थांनाङा आंखौ सोर बुंगोन
रुपहि आइ नों हरखाबै आया माथो गाबदोंसोलाय मा जाखो आफा बे आंनि गोदोनायाव थानाय लकेटिंनि सावगारिया सोरनि आफा बै सुबुंनि थाखायनो आंखौ दिनै न'निफ्राय होखारहरबाय